भारत माता की जय, भारत माता की जय। लाइन थादो ना आरामनो लाइन थादो बासिनो नाङा Murah kali ya, maksudnya gila. Gila betul. Murah apa kali ya? Đây là cái là rất là hơn. Có vào dưới lọc. Cái lọc. Cái gì vậy ạ? भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। We have taken a rally, bike rally from Chirang Dist BONSU in celebration of 15 August that we are celebrating the माने 15 August 75 years that we have completed 75 years of India उदांस्रि मोननाया दा 76 years जों हाबबाय बे उदांस्रि सानखौ लानानै जों दिनै चिरां डिस्ट्रिक्ट मोनसुआ दिनै बाइक रेलिनि हाबाफारि लादों मोनसे गोजोननाय भारत सरकारनिसिम मोनसे गोजोननायखौ जों जासिहरदों बेजों लोगोसे जोंनि जाहाथे जोंनि हारिखौ जाहाथे भारत सरकारा नेवसिना गारा जाहाथे जोंनि डिमान्ड बे बड'लेण्ड डिमान्ड that we have long standing issues of the borders that we need a Bodoland to survive to live बेफोरबायदि मोनसे जाहाथे सरकारा जे मावना थाङा बेनि थाखायनो जों मोनसे बाइक रेलि लादों बे बाइक रेलिजों लानायजों लोगोसे जों मेसेज होदों that we are Indians जों भारतीय जोङो आरो जोंखौ भारत सरकारा मालाबाबो नासयनो नाङा आरो जोंनि जिथु लं स्टेन्डिं इस्युस जोंनि बड'लेण्ड जाहाथे भारत सरकार थाबैनो गनायथि होयो आरो जोंनि बे बड'लेण्डखौ गोख्रैयै होयो बेनि थाखायनो जों मोनसे बाइक रेलि बा हान्जा सुरदों जों गोजोननि हान्जा दिनैनि बे 15 आगस्टआव भारत माता की जय, भारत माता की लासै हाबखालांनायसो गोसो आंना जाव ला सालायथां लासै लागाव
Thank you.